Hello guys, welcome back to the YouTube channel. भिडिअखौ नायलांबाय थादो। दिनै मोनायाव मा ओंख्रि जागोन जोंहा बेखौ देखायनोसै। जेबो मोनैनि दालि दंमोन, मा ओंख्रि संनो मानो जायो आन्दायो नालाय, ओंखायनो दालि संसै आरो। दालि संगासिनो दा। दालि एवगासिनो आङो, दै होनोसै। दै होबाय, खोबनानै दोनसै आरो गोदौथोंसै। ओमफ्राय फाजाया नै दाख्लै सजना बिलाइखौ जादोंमोन ना, जोंना सजनानि फिथाइ हास'नानै बिगुर एरि सैनानै बिदि ससे हास'बाय आरो गोलाव गोलावसो मोनबाय नङाबा। बेवहाय आलु होदेरसै एसे। होमबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो, जोबजासिम नायलां भिडिअखौ। होमबा ओंखामखौ कुकाराव जाननानै लाखानोसै। नानिया उन्दुदोंसो, उन्दुनायावनो माबागासिनोसै। दा सिखारबाथाय हानाय नङालाय, बिफा फिसा सानैजों उन्दुगासिनो बिसोरो। अखाबो फिसा फिसा थाइब्रेगासिनोलाय। होमबा आं सुनानै लानोसै माइरंखौ। जोंहानि बारि हाग्रा दुजोब्बाय, दैज्लां फैलायबाय नालाय ओंखायनो हाग्रा जाजोब्बाय। दहाय जुखाम रुनानैबो जाखांबाय जों लाल साहाजों। दंबावोसो नै न'निनो न'आवनो गायनाय जुखाम, लाल साहाजों जाखांबाय दहाय। बेखौ सोर सोर गोथाव मोनो कमेन्टआव खिथाहर। आलु होदेरसै, बेखौ फाजा एवनोसै। आंथ' जानोनो बायो, जाखायाबो आं बेखौ। बिलाइखौबो जायो, बिलाइखौ गोथाव मोनो। बेखौ जाया आङो फिथाइखौ। र' मिस्टारखौ फोजाहैनि, उन्दुदोंसो बिसोरो बिसिबा फिसा। फोजाहैनि र', बेदर लायनो थिनो नायनानै गावबाय दा, लायना लाया। माथो सिखारनानैसो दङ बिसोरलाय। मामि, आयु सानैबो आयु नै बानाय नुखायो। बयलार लाया, बयलार आं लायनो थिनदों। लाया हा? आंलाय बयलारसो मोनजासिगोन सानदोंमोन। बयलारसो मोनजासिगोन सानदोंमोन आंलाय, नाथाय माथो हनै लायानो बियो। जोंना मैगं बिगुरफोरखौ गारा, नै दोनथ'जोबो। ओमफ्राय आइया उनावहाय अमानो रुनानै होयो आरो। अमाखौ देखायनि आं र', ओइथिंसो दङ मानै, बैयाव। थाम्फै दं, थाम्फै। इलाय मासे, इलाय मासे। बिसोर मानैयानो जाखुजोबो बे बिगुरखौ। थांफिनसै आं, थाम्फै मेरला दंथारो। ओरैबो
हैलाय मोसौआ मासेल' नै जोंना नैबे थाइजौ जुखामना ओंखाम होनो बे दङ गेसावसो जाजोबो गोदैखायनो बिराद गोदै फाजायाबो मोनबाय बयलारखौबो लायानो माथो खालामबावनो मोनायाखैबो लामाथिं बेरायनोसै बा मामिया बेरायनो रेडि ना मेथाइ लायसै ना दखानाव दे गाखोदो आयु गाखोद' मेथाइ लायनोसै सिया दखान थांसै दखान जोंहा मा मेथाइ जागोन बेलाय मेथाइ लाबोबाय नै मालाय नाङालै जोंहाबो दखानाव थांसै ना बाय बाय गारि मेरलाथार ओंखायनो नारनो रोङा आङो बेहाय गिया नारनो ओंखायनो बेखौसो नारबाय आं मेथाइ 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 बेखौसो ओरै नायहरदो जोंना बैहायनो न'आ ओरै थाबायबोबाय जोङो दाउदैसो लाबाय दाउदैजों खामानि सोलिनोसै दाउ बयलार लायनो थिनदोंमोन आंखौ दाउदैसो लांफैबाय थांनो बानानै बहा थायब्रैबायदोंलै मामि नोंहा मा मोनखो बोरो नै सुथि मोनबाय नोंहा माखौ नायहाबखो मामि सिया नै जोंहा दाउदै रुजेनबाय दाउ जानो होननाया दाउदैसो मोनबाय नै दाउ बयलार लायनो होननाया दैसे दैनै दैथाम दैब्रै दैबा होमबालाय जोंबो सासे सानै साथाम साब्रै साबाल'खा नालाय नानिजोंसो 6 जन जायोमोन ओंखायनो दा दैबा लाबोबाय आरोना मोन थाब नै जोंना एग ग्रेभिया जाबाय बरिया गोथाव जायो बिदि बानायबाथाय दाउदैखौ मामि बरिया नुखाबायलै मा संखोबाव आंथ' नायनो जायाखै दिनै आच्छा दालि